हेलो लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै फुंनिफ्रायनो सिखावनि दावराव खोनागासिनो आरो आङो माने जोंहानि न' खाथिनि आइलाहानि आरो आं बिखुनजो जायो ओमफ्राय बिस्रानि मटरखौ हरावनो हर माने फुङानो जाबायमोन आरो 4टासो बाजियाव खावनानै लांदो जाहैबाय मटरखौ हास'नानै ओमफ्राय बे खनसेल' नङा आरो जोंनि गामियाव बेफोरबायदिनो बारे जाबाय थायो खोनाबाय थायो आरो बिदिनो मटरफोरखौ खावबाय थायो आरो बेखिनि एरियायाव माने सोरबा बिदिनो मटर गोमानाय दावराव जाबाय थायो आरो मटर गोमानाय जेनेबा साननैसो उनाव सोरांखौबो खोनालायबाय आरो साननैसो उनाव सोरांखौबा खोनालायबाय गोमानाय बिदिनो खोनाबाय थायो आरो मटरखौ ओमफ्राय मटरल' खावा बिसोरो दाउबो खावो खोमा दाउदै बिदिखौबो खावो खोमा ओमफ्राय बिसोर मानसिया सिखावा माबायदि जाथावथाव आरोना जों गामिनि नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ ओमफ्राय नङाबाबो जों गामियाव फैबाय थानाय इदि थांलाय फैलाय मिथिखानाय मानसिबो जानो हागौ बेफोरबायदि सिखावा ओमफ्राय सिखावखौ दा बारा मोजां मिथिथ'वाखै आरो दा खावजानाया बेसे माबायदि मोनोना मटर होनाय दंखल लगायनायफोराव बेसे फैसा थाङो ओमफ्राय सिखावा माबायदि बेफोरबायदि खालामथावो आरोना बेफोरबायदिनो खावबाय थायो आरो जोंनि बे एरियायाव बिदिनो सिखाव खोनाबाय थायो मटरनि नै बेखौनो बोफायना लांदों बोफायनाय ना हास'नायथाय बोफायदोब्रा नै इयाव हास'नानै नङामोन लुबाया ओंखारदों लुबाया बोफायदो पाइपखौबो लेट्रिन बोरायखौसो गालांलायदो इखिजानो ओमफ्राय नों माबायासै आरो ओंखारासै सेरेब मावनो होननानै थिखानो नागिरदों ना इयावनोथ' इसोर पाइप बे साइप लांना बैखिनियावसो बख'नो गारहैनाय खोमा ओइ बारिखिजा बारस'लांदो होनबा इसोरो लेट्रिन खिजा थांबाय बिदि थांदो नङाबा इसिं थुर मोना जायो आरामसे थुर मोनथारदोंमोनहाय काप गोननायावनो ओमफ्राय दाउआ सायाव थाहैनाय इयाव ओमफ्राय दाउखौ सानबाय नोङा दाउआ गाख्लायदो काप दंजोबो मटरखौलाय बबाव मिथिगोन नोंसोर इसोरनो खाना जाग्रा बाखानो रावबो नङा खाना जाग्रा माखाया तारायमोन नामा ओमफ्राय तारखौ दासो दिखांना दोनबाय ओइयाव हरलांथां गालांदो टक्टाखौ ओइयाव गारजो टक्टा होथेनाय दंमोन एकसे गंनै ओरैनो सुइस होयो बै सुइसखौ होलायो नामा इना मटर नायाग्रा सुइसखौ होबालायनो जा मटरानो गैया लांदांसो जेक दं नालाय बख'ना दोनबाय तारखौ सिथाबजानो ए इसोरनोहाय बिसोरखौ मिथिगोन मजानो थांबा दा मिथिगोन इ बाहेर थांनानै मिथिबाय मिथिगोन थाङा सेरेब मोनबाय इसोरखौ रावबो इदि खावबाबो हमफेराखैना इसोरो सोरांनानै मावदो नालाय लांस्लाबनो बायाखै न'खौ पाइपखौ इयाव गालाङामोन ना इसोरो गारना दोनदो एबाव दंमोन मटरानो इयाव काट मोनसे दंफायमोन इयाव खामफ्लाय रखमाव इयाव काट मोनसे दंबावोमोन इयाव दंमोन मटरा ओमफ्राय सिखाव माखायसा फैनानै लांदो बोफायनानै नै बिस्राना मटर होनाया दंखल होनाया गोदानसोमोन आरो बोसोरसेल' जाबायमोन मागोनि 2 तारिखआव होदोंमोन ओमफ्राय मागोनि 2 तारिखआवनो खावजाबाय दा ओइ मटरा बोसोरसेल' जाबायमोन थांनाय बोसोराव मागोनि 2 तारिखआव होदोंमोन ओमफ्राय दा 2 तारिखआव खावजाबाय नै दिनै ओमफ्राय नोंगो बोसोरसेल' जाबायमोन ओमफ्राय मटरजों दंखलजों ग्रोब होखादोंमोन ना इसा ओमफ्राय 10,000 गाहाम थांदोंमोननो ओमफ्राय दा मटरा गोमाबाय दंखलाल'सै